टंला के प्रडाक्शननिफ्राय फोसावजानाय बर' रादाबनिफ्राय गासैखौबो फरायनानै आं दिनैनि रादाबाव खोनासंग्रा बर' लोगोसे मिजिं बर'। दिनैनि गाहाय रादाबफोर बड'लेण्ड मेडिकेल हाउस टंलानिफ्राय देहा फाहामनाय बादा खुंफुंनाय जायो। टंला जथाय देहा फाहामसालियाव डक्टरा सम बायदियै गावनि डिउटियाव थाहैयैनि थाखाय बेरामिफोरनि दावराव। तपनकाटा हालामाव ऐक्य फुजा दिनैनिफ्राय जागायजेनो। खोनासंदो आबुं रादाब। थांनाय 15 जुन 2019 खालाराव बड'लेण्ड मेडिकेल हाउस टंलानिफ्राय देहा फाहामनाय बादा खुंफुंनाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नासोनसालि गामिनि गुदि फरायसालियाव बे हाबाफारिखौ बानजायना खुंफुंदोंमोन दुर्गा बर' बिथाङा। गोबां बेरामिफोरखौ बे बादायाव डक्टरा बेराम नायो। दिनै नोंथांमोना बड'लेण्डनिफ्राय जा फ्रि मेडिकेल कनसालटेन्ट जि केम्प खालामदों बे केम्प खालामनायाव नोंथाङानो स्पन्सर होनानै आं मिथिबाय। दा बे बेलायावहाय नोंथाङा बेखौ माबायदि स्पन्सर खालामदों बेखौ आं मिथिबाय। खुलुमबाय, आं बड'लेण्ड मेडिकेल हाउसनि रिलिज जानानै फैदों दिनै। आं सानदों गामियाव फ्रि कनसालटेसन होनो हाबा जाहाथे जोंहा गामियारिया जाहाथे फ्रि मेडिसिनखौ मोनो आरो मेन उद्देश्यआनो जाबाय बेनो। आरो बड'लेण्ड मेडिकेल हाउसआ आं थांनाय बोसोरावनो स्टार्ट खालामदोंमोन एज ए डिस्ट्रिबिउटर हिसाबै। देग्लायनिफ्राय आं सानदों जे जोङो बेखौ चेम्बार हिसाबै खालामनो सानदों आरो प्लास जोङो जितु भितरिया ओनसोलाव जोंनियाव कमप्लिटलि मेडिसिनफोरखौ फ्रियाव मोनहैया प्लास जोंनि चेकआपफोरखौ मोजाङै मोनैनि थाखायनो दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बेनिफ्राय बे दिनै फार्स्ट प्रग्राम, सेकेन्ड प्रग्राम जागोन जोंहा मुरमेला। बे मुरमेलानिफ्राय जागोन बिथिं तरा बुस्थि आरो बिदिनो टटेल 5टा दं प्रग्राम से नेक्स्ट सेटारडे। बे मेडिकेल कनसालटेन्ट जितु नोंथांमोना हाबाफारि लादों बेयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवल' नामा? कमप्लिटलि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नाजादों जोङो। जोंनि साइडनिफ्राय जों सेस्था खालामदों जाहाथे जोंनि बेमारफ्रा जाहाथे मोजाङै जायो। बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे राहा? गभर्नमेन्टनिफ्राय दासान्दि जेबो गैया, नाथाय आं थांनाय बे उइकआव जइन्ट डाइरेक्टर हेल्थ अफिसारजों रायज्लायदोंमोन मेडिसिनफोर जाहाथे फ्रियाव मोनो। थेवबो बिसोरो गभर्नमेन्टआ आंखौ बहुत सहाय खालामदों। एटलिस्ट आं 100% नङाबाबो 40%खौ मोनदों आरो गभर्नमेन्टनिफ्राय दा जितु नोंथांमोना मेडिसिन डिस्ट्रिबिउट खालामदों बे डिस्ट्रिबिउट खालामनाया गभर्नमेन्ट साप्लाइ? गभर्नमेन्टनिफ्राय बे 50% मेडिसिनखौ आं आदाय होनो हादों। गासैबो फ्रि अफ कस्ट? दा बर्तमान गते जों जितु ट्रिटमेन्ट गते फ्रि अफ कस्ट। डक्टरा बे गुवाहाटीनि जिएनएसि बिथाङा जाबाय अलरेडि एवार्डि, गभर्नमेन्ट एवार्डि। बिथाङा डक्टर बि आर आम्बेडकार एवार्ड प्लास लोगोसे चिकित्सा रत्न एवार्ड मोनदों। प्लास जोंनि सार हेमचन्द्र कसारि बिथाङा जाबाय दा फैगासिनो दं। थ' बिसोरो सारमोनखौ कनसाल्ट लानानै जाहाथे आं बयबो जोंनि गामिनि मानसिखौ जाहाथे फ्रि हेल्थ चेकआपखौ खालामनो हायो। हेल्थ सेन्टारनिफ्राय जेनेबा जितु जइन्ट डाइरेक्टर अफिस, बे जइन्ट डाइरेक्टर अफिसनिफ्राय स्टाफफोर हरदों नामा बेयाव? डेफिनेटलि बिसोरो जइन्ट डाइरेक्टर स्टाफ हरदों। दा बेयाव दंफायो मथा-मथि 10 जनसो। प्लास आं दिनै बहुत गोजोननाय मोन्दों जे गामिफ्रा सब ज' फैनो हादों आरो लोगोसे जोंनि बेयाव गामियारि जितु बै नासनसालिनि जितु गामि सब फैनानै आंखौ सापर्ट खालामदों। थ' बेनि थाखाय बहुत धन्यबाद थाबाय गामिनिसिम। दिनैनो नोंथांनि जितु माबा स्पन्सरजों जानाय जादों मेडिकेल केम्प, बे मेडिकेल केम्पआ दिनैनो गिबि खेब नङा होमबा? सबसे फार्स्ट बेनो। दा बे गिबि खेब नोंनि मेडिकेल जितु केम्प, बे मेडिकेल केम्पआव नोंथाङा दिनै रायजो राजाफोरनो मा होननानै मेसेज हरदों? आं बेनो मेसेज होयो रायजो राजा जाहाथे बयबो गावनि देहाखौ लानानै सांग्रां जानांगौ। दानि जोंनि गामियाव मा जादों, बयबो थारमाने लोंनाय जानाय बारा जाहैबाय। जाहाथे जोंनि देहायानो जाबाय धोन। बेयाव मोनसे सेन्टेन्स दङ, वेल्थ इज वेल्थ होननाय मोनसे खोथा दङ। जाहाथे बयबो गामियारिया जाहाथे गावनि देहाखौ जाहाथे मोजाङै लाखियो आरो दिनै देहाया जुदि मोजां गैयाबा थ' मा धोन खामायगोन। नोंथांनि जा मेडिकेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनफैनो हानाय मेडिसिन बेखौ एसे दिन्थिनो हागोन नामा? गभर्नमेन्टनिफ्राय जों मोनफुंदों एक्ल'फ्ल'क्सासिन टेब्लेट IP4 mg। बेनिफ्राय फैबाय सेफेक्सिन टेब्लेट 200 mg। आरो बेफोर गासैबो आरो नङा होमबा? बेफोर गासैबो ORS PDD दं आरो जोंनि बेनिफ्राय जोङो बेफोरथ' गासैबो माने गभर्नमेन्टनिनो। ओमफ्राय बेनि उनावहाय जितु बायनो गोनां टेब्लेटफोर बेखौथ' बायखानांगोन।
definitely. दा गभर्नमेन्टआ गथाय होजोबनो हाया हाया बे बुस्थुखौ बायखाना मोनबाय मोजां मोनदों नोंथांनि जा स्पन्सर्डआव मेडिकेल केम्प जादों बेबायदिनो माखासे थांनो हायै जायगाफ्राव नोंथाङा जि इनिसियेटिभ लादों बे मोजां जालांथों बेखौ आं आसा फारिबाय आरो बड'लेण्डनि रायजो राजा गासै जोंनि बर'ल' नङा बेयाव थानाय गासै रायजो राजाफोरनि जा मेडिकेल हेल्प मोनदों ट्रिटमेन्टनि थाखाय दा नोंथांखौ साबायखर होनो गोनां आरो नोंथाङा दिनै गिबि खेबनि थाखाय बे हाबाफारिखौ लानायाव आं बड'लेण्ड निफ्राय जानानै बड' रादाब टेप प्रडाक्सन बर' रादाबजों नोंथांखौ साबायखर बावदों। बादायाव गुवाहाटी जिएनआरसिनि डक्टर राजु चौधुरी BASM MD आरो मेडिकेल अफिसार उदालगुरि डक्टर हेमचन्द्र कसारी बिथांमोना बेरामिफोरखौ ट्रिटमेन्ट खालामो। মই টেপ প্ৰডাকশ্যন বড়ো নিউজ পৰা মই আপোনাৰ ওচৰত আহিছোঁ আপোনাৰ লগ পাই বহুত সুখী পাইছোঁ সুখী হৈছোঁ তেনেস্থলত আপোনালোকে যিটো দুৰ্গাপুৰৰ যি স্পন্সৰত আপোনালোকে মেডিকেল কেম্প কৰিছে এখন নাচৰ চালি এতিয়া এইটো প্ৰশংসনীয় তেনেক্ষেত্ৰত আপুনি ইয়াত আহি ৰোগীবিলাকৰ পৰা কেনেকুৱা সঁহাৰি পাইছে চেষ্টা কৰি আছিলে মাজে মাজে আহি ঠাইবিলাকত আমি কেম্প কৰি আমাৰ ভাল লাগিব এটা বহুত প্ৰশংসনীয় কাম আপোনালোকৰ মই সুখী হৈছোঁ আৰু আমাৰ ৰাইজে আপোনাৰ যিটো প্ৰশংসনীয় যিটো ষ্টেপ পদক্ষেপ সেই পদক্ষেপটো সঁচাই আদৰণীয় ক্ষেত্ৰত আপুনি এজন চৰকাৰী ডক্টৰ হিচাপে ইয়াত প্ৰিপাৰেশ্যন আপোনাৰ পৰা তেওঁলোকে পাইছে ইয়াৰ বিষয়ে আপুনি আজি নাচন চালিত আহি পেলাই কি পৰিস্থিতিৰ সন্মুখীন হৈছে বা বেমাৰীবিলাকক কেনেকুৱা ট্ৰিটমেণ্ট কৰাত আপুনি সহায় কৰিছে সেইটো মই জানিব বিচাৰিছোঁ নাই এতিয়া বড'লেণ্ড মেডিকেল হাউচে যিটো দুৰ্গা বসুমতাৰীয়ে দুৰ্গা বড়োই ইয়াত যিটো আভাস লৈ আমাৰ দুখীয়া ৰাজ্যৰ কাৰণে যিটো মেডিকেল হেল্থ কেম্প বনাইছে বৰ ভাল হৈছে কাৰণ এইটো হ'ল দুখীয়া আমাৰ এইফালে প্ৰায় ৰাইজবিলাক থাকে য'ত নেকি মেডিকেলৰ সুবিধা নাপায় তেওঁলোকৰ ইয়াৰ পৰা বহুত দূৰ হস্পিটেললৈ যাব লগা হয় তেওঁলোকৰ এনেকুৱা সমস্যাত পৰে তেনেকৈ আমাৰ এই হ'ল মেলেৰিয়া এফেক্টেড এৰিয়া ডায়েৰিয়া এফেক্টেড এৰিয়া এইবিলাকৰ কাৰণে বহুতো কষ্ট হয় য'ত নেকি তেওঁলোকে হস্পিটেলত গৈ চিকিৎসা কৰিবলৈ অসুবিধা হয় তাতে আজি বাৰিষাৰ সময় খেতি পথাৰৰ সময় এনেকুৱা অৱস্থাত তেওঁলোকে যিটো আজি স্পন্সৰ কৰি পিনে মেডিকেল হেল্প কৰিছে মই বিশ্বাস কৰিছোঁ ৰাজ্যবিলাকৰ ইয়াৰ বহুত সুবিধা হৈছে আৰু ৰাইজ তেনেকৈ বহুত আহিছে ঔষধ পাতি পাইছে ভাল হৈছে গতিকে ভাল লাগিছে আৰু তেনেকৈ হৈ থাকক ৰাইজৰ সুবিধাটো পাই থাকক তেনেকৈ যদি কোনোবা ব্যক্তিয়ে তেনেকৈ ধৰণৰ স্পন্সৰ কৰি পিনে তেনেকৈ মেডিকেল হেল্প হৈ থাকে বৰ ভাল কথা আগলৈও তেনেকৈ কৰক এইটোকে আশা কৰোঁ আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা আছোঁ আমি যিমান পাৰে আমি হেল্প কৰিম ঔষধৰ পৰা হওক আমি আগভাগ হেৰি কৰাৰ পৰাই হওক সকলো পৰামৰ্শ আমি দি থাকিম গতিকে ভাল লাগিছে তেনেকৈ স্পন্সৰ ওলাই থাকক কৰি থাকক ঠিক আছে लोगोसे उदालगुरि जइन्ट डाइरेक्टर हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय मेलेरिया टेस्ट खालामनाय हाबाफारिखौ लाफाना मेलेरिया बेरामनि टेस्ट खालामनाय जायो दुर्गा बर'नि बिब्दि फ्रि मेडिकेल कनसाल्टेसन बादा खुंनायखौ गोबां रायजो राजाया बाख्नायो আপোনালোকে চৰকাৰ তৰফৰ পৰা ইয়াত যি দুৰ্গাপুৰে যি স্পন্সৰ কৰি মেডিকেল কেম্প বনালে ইয়াত আপোনালোকে চৰকাৰৰ পৰা সমূহ ৰাইজক উপকাৰ কৰাৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াত আহিছে তেনেস্থলত আপোনালোকে ইয়াত যিকেইজন ৰোগী মেলেৰিয়াই হওক বা অন্য ৰোগীয়ে হওক ইয়াতে ট্ৰিটমেণ্ট কৰি আছে তেনেস্থলত আপোনালোকে কি প্ৰব্লেম পাইছে বা কেনেকুৱা বেমাৰী পাইছে আপোনালোকে অকণমান ক'ব নেকি হয় ইয়াতে বেছিভাগ মানে জ্বৰৰ সংখ্যাটো বেছি জ্বৰ কাহ এইটোৱে আৰু অন্যান্য আছে আৰু বেলেগ বেলেগ সৰু সুৰা
বেছিভাগে মানে জ্বৰ কাহ হয় আৰু অন্য ডাঙৰ বেমাৰবিলাক ডাঙৰ বেমাৰটো বেলেগ বিভিন্ন হয় কিছুমানৰ হয়তো হাৰ্টৰ প্ৰব্লেম থাকে কিছুমান ডায়েবেটিছৰ প্ৰব্লেম কিছুমান প্ৰেছাৰৰ প্ৰব্লেম এনেকুৱা ধৰণৰ আছে গোটেই পেচেণ্টবিলাকে বিনামূলীয়া ঔষধ পাইছে নেকি জানো পাইছে গোটেই বিনামূলীয়া ঔষধটো কাৰ পৰা আহিছে এইটো ঔষধটোত আমাৰ মানে জইন ডাইৰেক্টৰ চাপ্লাই সেইটোৰ পৰা ঔষধটো আৰু বাকী এইখিনি হ'ল অনাৰী কৰা হৈছে नैबे नोंथांमोननि जा नासनसालि गामि बे नासनसालि गामियावहाय जा बड'लेण्ड मेडिकेल हाउसनिफ्राय मेडिकेल केम्प खालामबाय बे मेडिकेल केम्प खालामनायाव नोंथांमोना मोजां मोनसे राहाखौ मोनबाय बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दा गोग्लैसोना दुखिया रायजोफोरा सास्थ्य बिथिङाव जाहाथे सरकारनिफ्राय बिनामुलिया माबाखौ चिकित्साखौ मोननो हायो बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों लोगोसे जोङो जायफोरा गैजा रोङै बिथांमोनखौ एसे लिङै लाना फैनानै जों बेवहाय नायहोदो आरो डाक्टरा सफैनो हादों इतिमध्ये आरो नायगासिनो दङ आरो जों जानाय लोंनायखौ जों गामिनिफ्रायनो गासै खालामनो हानाय जादों डाक्टर नोंथाङा मा बुंगोन बे बेलायाव आंनि फारसेबो बिखिनिखौ बहुत मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जेनेबा गोजाननिफ्राय फैना बिनामुलिया सिकित्सा खालामफैदो बेनि थाखाय मोजां नांदों बिखिनिखौ बुंनानै आं टंला जथाइ देहा फाहामसालियाव डक्टरा सम बायदियै गावनि डिउटि खालामैयाव बेरामिफोरनि दावराव टंलानि बे देहा फाहामसालियाव डक्टरफोरा 11:30 रिंगायावबो बेरामि नायैखौ नुना माखासे बेरामि बिगोमाफोरा दावराव खालामो थांनाय 15 जुन 2019 खालाराव देहा फाहामसालियाव रिपर्ट लाहैनायाव माखासे बेरामिफोरा खौरां बुथुमगिरिनि सिगाङाव डक्टरा सम बायदियै डिउटि खालामनायखौ अजद दैखांहरो लोगोसे बिफाननिसिम राहा लानो बुंथियो रोगी লৈ আছো ইতিমধ্যে আহি পেলাই মানে ডক্টৰ পোৱা নাই এতিয়ালৈকে ডক্টৰ নাপাত বহুত অসুবিধা হৈছে জাষ্ট এতিয়া 11:25 নে কি আহি পাইছে ডক্টৰ এতিয়ালৈকে আমি মানে পেচেণ্ট দেখাব পৰা অসুবিধা আছে আমি আহিছোঁ 10টা বজাত এতিয়া অসুবিধা হৈ আছে আমি তেতিয়াৰ ৰখি আছোঁ গতিকে পেচেণ্ট এতিয়ালৈকে পেচেণ্টবিলাক এনেকৈ পৰি আছে যে ডক্টৰ এই মাত্ৰ আহি পাইছে গতিকে আৰু মানুহ মৰিব এনেকুৱা হ'লে ডাক্তৰ আহি বুলি ভাবি কি আহিলোঁ ইয়াতে আপোনাৰ কি হৈছে মোৰ গহীনটো বেমাৰ দেখোন সেয়া এতিয়া চিলিপ বুলি ল'লোঁ তেতিয়ালৈ ডাক্তৰে নাই আমি কি কৰোঁ আৰু মানুহ মৰিব এনেকুৱা হ'লে ডাক্তৰ আহি বুলি ভাবি কি আহিলোঁ ইয়াতে আপোনাৰ কি হৈছে মোৰ গহীনটো বেমাৰ দেখোন সেয়া এতিয়া চিলিপ বুলি ল'লোঁ তেতিয়ালৈ ডাক্তৰে নাই আমি কি কৰোঁ আৰু कलकाता हालामाव दिनैनिफ्राय बाइकखौ फुजा जागायजेनो बे फुजाखौ साननैनि हाबाफारि लाना 16 आरो 17 जुन 2019 खालाराव कलकाता आन्चलिक बाइक 3 परिचालना समिति आरो उदालगुरि जिल्ला राभा छात्र सन्थानि जथाय खुंनायजों खुंजादों होनना रादाब दैथायहरदों रादाब बुथुमगिरि अनन्त बर'आ চাকরি করে নাও দিয়া বাড়ির ভাতেরানি তুমি তোর চাকরি করে নাও দিয়া বাড়ির ভাতেরানি আউদর দিওরা বড়া বনে করা জরি দেখো যা আউদর দিওরা বগা পারে কর উজরি দেখো যা উজরি দেখো आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो